बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ एनसिआर नाय नेशनेल कैपिटल रिजन दिल्लीयाव नेशनेल कैपिटल रिजन बिनि उनाव गावनि जातिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै तो रायजोफोर दिनैनि समावहाय जोङो बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ लानानै गोबांथार ससियेल मिडियाफोराव बाथ्रा रायलायबाय थानाय बा माखासे फोरमान बिलाइनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ जोङो दिनैनि समाव नुनो मोनदों बिक्रम दैमारि सारखौहाय दा बिनि सायाव थारैनो सैथोआ मा बा दिनै मा जानो थांदों बेखौनो आङो लानानै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों तो रायजोफोर नोंथांमोना नैबे बिक्रम सार दैमारिया मा बुंदों बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो नैबे लाइजामा दिनै बिटिआर रायजोनि थाखाय गोबां दुखु गोनां जाय लाइजामखौ दिनै मोनथियाब्ला जों दिनै थानो हाया बे लाइजामावहाय गोबां बिटिआरनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होम मिनिस्ट्रिनिफ्राय मावनो हाया होननानै दिनै बे माइनट्सखौ लाबाय बेयो जेबो ड्राफ्ट नङा बेयो अफिसियेलि आइएस अफिसारफोरा रायज्लायनाय मोनसे माइनट्स बा मोनसे मा नाम बर' मा होनना बुंगोन लिरबिदां मोनसे दा माइनट्सखौ लादों बेवहाय रायज्लायनानै बे माइनट्सनि माबाखौ आं नोंथांमोननियाव फरायना होनो नागिरदों हमनानै ला जोंहा बेयाव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो थाखाय भैरबकुन्द'आव एकर्डआव दङमोन नाथाय बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हानाय नङा आरो नों बे इउनिभारसिटिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि जिथु खोथा बुंदों बे नोंसा तेजपुरावनो खाथि बेयावनो सुबिदा दङ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माइनट्सआव दिनै एडप्ट खालामबाय बिनि ओंथिया जाबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव होनाय जानाय नंला होननानै बे माइनट्सआव लिरनाय जादों अब्ला नायदो गोबां दङ आं इसेल'सो बुंगोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो मावनो हायैनि खोथाखौ रोखायै बे माइनट्सनि गेजेरजों बुंदों बेवहाय बिथांमोना बुंदों इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिया मणिपुर आरो इम्फलावनो दङ मणिपुर आरो इम्फलावनो दङ बेजोंनो नोंथांमोना रिजार्भेसनजों लोगोसे जिफोर बेयाव लानांगौ आयदाफोर दङ बेजोंनो सेम बेखौ बिथांमोना फोरमायदों बिनि ओंथिया जाहैबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ बिटिएडिआव गायसननाय जानाय नंला होननानै नैबे माइनट्सनि गेजेरजों रोखायै फोरमायदों एकर्डआव थानाय दफाखौनो बुंदों बेवहाय माइनट्सआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो बुंनाय जाबाय बेहाय आरो बेयाव बुंबावदों रेलवे फेक्टरि बानायनायनि मोनसे प्रजेक्ट दंमोन जोंहा बिटिआर एकर्डआव नाथाय बे माइनट्सनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौनो बुंदों रेलवे फेक्टरिया नोंसा क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा जिहेतु सालाकाटियाव ना मा बुंदोंमोन बे रेलवे फेक्टरिनि खोथा रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दङ क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा बेनिखायनो बेखौ बानायनो हानाय नङा होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे माइनट्सखौ लिरबाय जोब्बाय आरो बुंबावदों नै कालचारेल कमप्लेक्स उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै मोनसे कालचारेल कमप्लेक्स होनायनि खोथा एकर्डआव दङमोन नाथाय बे एकर्डआव थानाय दफाब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौसो लिरदों जे बियो टेगर सिस्टेमनि जिथु नर्म्स बेजों बे मिलाया
आरो बेयाव जेबो नमसानो मिलाया बिनिखाय बे कालचारेल कमप्लेक्स बड'फानि मुङाव बेखौबो होनो हायैनि खोथाखौ नैबे माइनसाव रोखा खालामदों मिथिबाय आरो बेखौ बुंदों आं सर्टआव बुंबाय स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो माइनसाव लिरदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियोबा माने मिथियो बियो नै माबायावनो बै 2024 आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारि 3 तारिख माइनसाथ' ओंखारजोब्बायना मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोंबानोथ' गैलाना राजनितिकानो जोब्बाय बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइनसाव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय आंथ' गोबां लिडारफोर दं आइएस अफिसार एसएस अफिसारफोरजों रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो बेयाव एनडिबिखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिबिफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्टआव लिरना दं मिथिबाय बेयाव लिरनाय दङ लन स्केल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट मिथिबाय लनसो दे बेफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दङ नै बेयावनो होखाबाय अबा नाय रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो नङा होमबा दिनैनि समावहाय जोंहा बिक्रम दैमारि सार बिथाङा जे माखासे फोरमानलाइनि गेजेरजों दिनैनि बिटिआर एकर्डनि जे दफाफोर मावफुंजायै बेखौ लानानै बिथाङा मा फोरमायखो नङा होमबा दा बिथांनि फोरमायनाय बादिब्ला आं बेखौ बुंगोन जे बियो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बा जोबोद लाजिथाव होननानै मानोना जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन बा बिटिआर एकर्डआ जादोंमोन जोंनि बर' रायजो राजाफोरा लैहोर थांनानै बे बिटिआर एकर्डखौ बरायदोंमोन बा बे गोजोन गोरोबथाखौ बरायदोंमोन आरोखि गोसो मोदोम जिउ होनानै नाथाय बे बरायनाया मानि थाखाय बरायदोंमोन रायजोफोर जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मानि थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै बरायदोंमोन बियो जाहैबाय मोनसे बिराद गिदिर आसा लानानै बेखौ बरायदोंमोन बेनो जाहैबाय माखासे जोंहा हारिनि जेंना बा जोंनि हारिनि गेजेराव बा बिटिसि ओनसोलनि गेजेरावहाय जाफोर जोंहा क्राइसिस दङमोन बा जाफोर जोंहा मोननांगौ दङमोन जाफोर जोंहा मावनांगौ दङमोन जायफोरखौ जों मावनो हायाखैमोन बै समावहाय दा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय बेफोर गासैबो सुस्रांजासिगोन होननानै आसा खालामनानै रायजो राजाफ्रा माने बेखौ गोसो मोदोम जिउ होनानै बरायदोंमोन नाथाय जों दिनै फैयै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा मोननो हाखो सोंथिया बेसो जाबाय रायजोफोर आरो मोननायखौ बारहोदो दिनैनि समावहाय जायफोर बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों माने एग्रिमेन्ट जाखानाय जायफोर मावनो लानाय खामानिफोर बा मावगोन होननानै आजावजाखानाय जायफोर थांखिफोरनि गेजेरजों दिनै बेफोरनो बा दफाफोरानो मावफुंजानाय जायाब्ला दिनै मावफुंजानायनि अनगायै मावफुंजायैखौसो जोङो दिनैहाय सावरायनायखौ नुबायब्ला अब्ला जोङो बिटिआर एकर्डखौ ओरैबायदि मोनसे गिदिर एकर्ड होननानै जों बोरैहाय गनायनानै लानो हागोन रायजोफोर नंगौना नङा थ' बेनो आङो बुंनो लुबैनाया जे रायजोफोर जोंहा बिटिआर एकर्डखौ खालामग्रा बा बिटिआर एकर्डआव सागान होग्रा जायफोर दैदेनगिरिफोर दङ बा बिटिआर एकर्डखौ जायफोर बिथांमोना लाबोदोंमोन बे बिथांमोननि माखासे मा होनो गोहैलोनि थाखायनो बा दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनैहाय बेफोरो जानो मोन्दों नामा आंनि साननाया बे आरोखि दिनै जुदि दैदेनगिरिफोरा बेखौ आखरे जुदि मोजाङै थन्न जुदि दफाफोरखौ सावरायफाम
बा बुंफाम जुदि खालामबाय थायोमोनब्ला दिनै बे एकर्डआ मानो मावफुंजायामोन निस्सय आंनि आन्दाजाव मावफुंजागौमोन नाथाय दिनै जों बेखौसो नुदों जे जायफोर बिथांमोना दिनै एकर्ड खालामनानै फैबाय दा बे बिथांमोना दिनै गाद्दियाव जिरायफैनानै बैफोर एकर्डखौ मावफुंनांगौनि बेलायावबो बिथांमोना गोसो होआलासिनो थाबाय बा बिथांमोना बे मावफुंनांगौखौ गोसो होनानै बिथांमोना मावफुंनो नाजायाखै दा बे हिसाबैनो दिनैहाय बेबादि जोङो नुनो मोनदों आरोखि रायजोफोर आंना बे साननाया ना बले जोंहा नैबे मोनसे साननांगौआ आसाम सरकार प्लास जोंहा सेन्ट्रेल सरकार दा बिथांमोननि माखासे खैसार बा माखासे मा होनो खायदा कौशलजों जोंनि बर' हारिखौ हाखराव खोख्लैनायनि मोनसे पलिसि नामा बे एकर्डखौ खालामहोनायनि माबाया आरोखि जाहोना थ' बेखौबो जोङो खुब साननो गोनां मानोना दिनैहाय बिटिआर एकर्डखौ मोनसे ललिपप बादि खालामनानै दिनै माने मावफुंनो होननानै गोरोबथानि गेजेरजों बा एग्रिमेन्टनि गेजेरजों माखासे थांखि लाखानायखौबो जुदि दिनैहाय मावफुंला होननानै जुदि बुंफिनोब्ला बेथ' जोबोद साननो गोनांना दिनै आं बेखायनो बुंगोन जे जोंनि हारिनि जे जोंहा थांखि दङमोन बा जोंहा माबा मोनसे साननाय दङमोन दा बे साननाय थांखिफोरखौ फोजोबस्रांनो थाखायसो दिनै बे ललिपप बायदि मोनसे बिटिआर एकर्डखौ खालामहोदोंमोन नामा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टआ दा बेबो खुब साननो गोनां दिनैहाय आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोंहा आथिखालाव बिटिआर सरकाराव थानाय बा बिटिआर सरकारखौ सालायनाय बा बिटिआर सरकारनि जे जोंहा मानाव गेदेर CEM प्रमद बर' सार बिथांखौहाय जे बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डआ ओरैबायदि मोनसे गिदिर एकर्ड माने बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गिदिरखा जोंहा नर्थ इस्टआव 7टाल' रायजो दङ दा 7टा रायजोजोंसो मोनसे रिजन रायजोफोर होननानै नाथाय जोंना बिटिआरआ हारसिङैनो मोनसे रिजन जानानै फैबाय दिनैहाय दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनै एसेबां गिदिर नोंथाङा जुदि एकर्डखौ बानायनानै लाबोदोंब्ला मुङावल' गिदिर खालामनानै दिनै खामानियाव मानो फिसा खालामखो नोंथाङानो सिगनेचार होनानै लानानै फैनाय जे बिटिआर एकर्ड बेखौ मानो नोंथाङा दिनै मावफुंनो हादिया बे मोनसे गिदिरथार सोंलु जानानै थाबाय रायजोफोर थ' रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा बिजिरो बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोनाबो बिजिरदो बिनि सायावहाय दिनै बिटिआर गोरोबथाया थारैनो जोंनि हारिनि थाखाय मोजां ना गाज्रि आरो जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा मोननो हाखो मा मोननो हादिया आरो जोंहा बिटिआर एकर्डआ बेसेबां मुलाम्फा गोनां आरो बेसेबां मुलाम्फा गैया बेखौहाय नोंथांमोना बिजिरदो थ' रायजोफोर आङो भिडिअखौ बेखिनिखौनो बानायदोंमोन स' जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि